मिडियाफोरखौ खुलुमबाय, बरायबाय आरो लोगोसे बर' रायजो राजाफोरनोबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आरोबाव जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सनि इसिबां मावथिफोर दं, खर्मिफोर दं, बिथांमोनबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। दा मोनसे मोजां खबरा जोंहा जाहैबाय जे नब' सरनिया जे बर' कसारि होननानै गावखौ थगायनानै ट्राइबेल सार्टिफिकेट लादोंमोन आरो बे सार्टिफिकेटखौ लानानै जों जावले जावले चेलेन्ज खालामबाय थादों। खुन 2000 मायथाइनिफ्रायनो, 2014 बेनिफ्राय जोङो जुजिबाय थादों। जुजियै जुजियै जुजिनानै नै थांनाय माबायावनो अर्डार दंमोन, बिनि माबाखौ सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होननानै सिकिउरिटि कमिटिनिफ्राय बे। आरो लोगोसे 2023 28 फेब्रुवारि, बेयावबो जों केस होनायनि गेजेरजों सरनियाफोरनि सार्टिफिकेटखौ इनभेलिड, सोलिला होनना बुंनाय जादोंमोन जे बिसोरजों बिसोरनि जानाय सार्टिफिकेट जायनाखि लानाय, बियो खुनु खामानियाव सोलिला, साख्रि बाख्रिबो मोनलिया, बेजों जिखुनु बेनिफिट मोनलिया, एमएलए, एमपि दाराय हाला, एमसिएलए दाराय हाला। बे रोखोम मोनसे 2023नि जायनाखि 28 फेब्रुवारि अर्डार होनाय, बेजों रोखा जाबायमोन। खिन्थु नैबे सिकिउरिटि कमिटिनि जायनाखि अर्डार, स्पिकिं अर्डार, आसाम गभर्नमेन्टआ होनाय, बेखौ नब' सरनिया थांनानै हाइकर्टआव आपिल खालामहैदों। ओमफ्राय बे हिसाबै थांनाय 27 तारिख खालि हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार होदों। सिंगेल बेन्च। सिंगेल बेन्चआव जे बिनि सार्टिफिकेटआ आपातत सोलिथ'गोन ओरै होनना बुंदों। अबसे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामखाबाय, थेवबाबो सोलिथ'गोन होननानै सिंगेल बेन्चआ बेखौ माने अर्डार होना होदों। दा बिनि उनाव नै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बाव एडभकेट जेनेरेला थांनाय सुनिबार खालि मोनसे आरोबाव चेलेन्ज खालामबावबाय। दा पिटिसन होबाय, पिटिसन होनानै नै दिनै बिसार जाबाय। मैया बिसार जादों। मैया बिसार जानाय, मैया बिसार जानायनि उनाव मैयाथ' जेबो अर्डार होआखिसै, राय होआखिसै, रिजार्भ लाखिबाय अर्डारखौ। ओमफ्राय दिनै अर्डार होबाय। जा जानाखि 27 तारिखआव नब' सरनिया मोनसे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोन्दोंमोन, आपातत बिनि सार्टिफिकेटआ सोलियो आरो बेजों एमएलए, एमपि दाराय हागोन, बेबायदि मोनसे अर्डार जादोंमोन। दा बेखौ नै दा मैयानि जायनाखि बिजिरनाय, बे बिजिरनायनि गेजेरजों दिनै अर्डार होबाय जे बिनि जायनाखि इन्ट्रिम अर्डार होनाय हाइकर्टनि, बेखौ सेट एसाइड खालामबाय, दानना होनाय जाबाय, बिनि माबाखौ माने बोखारनाय जाबाय। दा बिनि सार्टिफिकेटआ सोलिला। दा बे फैगौ एसेमब्लि इलेक्सनाव बे गेले हाला, बे फाइनाल जाबाय। पार्लामेन्ट। सरि, फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे फाइनाल जाबाय। बे जोंनि थाखाय रंजानांगौ बाथ्रा, खुसि मोननांगौ बाथ्रा। दा बेखायनो जों दिनै माने जों गोजोननाय फोरमायबाय, धन्यबादबो हरनाय जाबाय जे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि एडभकेट जेनेरेल बिथांमोनहा जे जोंनि केसखौ सिरियासलि लानानै जे नब' सरनियानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय, हाइकर्टआव अर्डार होबाय, बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बे जों धन्यबाद होयो आरो हाइकर्टनि जायनाखि डिभिजन बेन्च, बे डिभिजन बेन्चखौबो जोङो धन्यबाद होयो। दा मोनसे बाथ्रा जादों, बे माने हाइकर्टआव सिंगेल बेन्चआव बे मोनसे पिटिसन होदोंमोन, रिट पिटिसन, जे बे माने स्पिकिं अर्डारखौ लानानै दा बे केसआ सोलिबाय थागोन। बे केसखौ दानि नैबे दिनै जायनाखि अर्डार ओंखारनाय, बे अर्डार ओंखारनायनि गेजेरजों डिभिजन बेन्चआ बुंनो हाबाय जे बे केसखौ इमिडियेटलि फोजोबनो हानांगौ थाबैनो आरो फैगौ 5 तारिखआव मोनसे माने थारिख लाखिनानै रेजिस्ट्रारा बिसार स्टार्ट खालामनांगौ, सानफ्रामबो डे टु डे बिसार खालामनानै बिनि केसखौ फोजोबनांगौ होननानै बुंनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो, बे केसआ जोबगोन। बे जोबखानायसै बुंनो थाङोब्ला, बे देरहानाय बाथ्रा गैया, बे जोब्बाय होननानै जोङो दा बुंनो हासै। माने जेरैथिंबो बे जेनजोब्बाय। दा हिसाबै जोङो बे फैगौ जायनाखि पार्लामेन्टारि इलेक्सन, बे इलेक्सनाव बे गेलेनो हाला, बे जोब्बाय। दा बाथ्रा जादों बे नैबे जायनाखि नब' सरनियानि सार्टिफिकेट केसखौ लानानै जे जों दिनै जोंनि गेजेराव खायफा बुंनो नागिरलाबायो, आंसो मावदों, हारसिं मावदों। बे जिनिसा दुखुनांथाव, बिदि बुंनो नाङा। बे गाज्रि मोनथावथाव जायो गावजों गावनो। बे खुनु खार'नाव बे जिनिसा गनायथाव नङा बियो। मानोना 2014आव जेब्लानाखि ट्राइबेल संघआ माने सार्टिफिकेट होयो नब' सरनियानि बर' कसारि होननानै, लगे लगे जों तामुलपुराव जायनाखि काउन्टार साइन होदों माबाया सिभिल एसडिअआ, जोङो थांदों, आंनि गारिजों आं लानानै थांदों। बे जनलाल दङ, जा अशक ब्रह्म दं, माबानि मलामदेबि। मलामदुरि अशक ब्रह्म, बे माने माबानि जनजाति सुरक्षा मन्सनि बे सेक्रेटारि। बिजन ब्रह्म दं। बिजन ब्रह्म दङ, माने जनजाति सुरक्षा मन्सनि प्रेसिडेन्ट। दा बिसोर गासिबो जों ज' थांदों। ओमफ्राय क'क्राझारनि उकिल मोनसे अशक माने होननाय माबा दं आरोखि, एडभकेट। दा जों ज' थांनानै काउन्टार साइन होनायखौ उइद्र' खालामनांगौ होननानै जोङो सिभिल एसडिअखौ जों बुहैदों। दा सिभिल एसडिअखौ बुंनानै सिभिल एसडिअआ आजिखालि मोनसे माबा लिरना हरदों जे। कमिसनार एन्ड सेक्रेटारिया कनफार्म खालामनांगौ जे सरनियाफोरनि सार्टिफिकेटखौ होनांगौ ना होनाङा, सरनियाफ्रा एसटि नंगौना नङा, बेखौ बे माने कमिसनार एन्ड सेक्रेटारिनो लिरना हरदों डाब्लिउडिपि डिपार्टमेन्टनो। आरो लोगोसे गावबो दिनैनिफ्राय आङो खुनु सरनियानि कास्ट सार्टिफिकेट काउन्टार साइन खालामला होननानै लिरना होदों। दा बे दरखास्तखौ जोङो जनलाल दानि नामाव होनाय जादों, बिनि नामाव होनाय जादों। दा गथिखे खामानि मावनायाव जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि गासैबो माबाफोर थांनानै ज' मावनाय जादों। ओमफ्राय बे माने 9 बोसोरनि जानाय सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेटखौ लानानै जों आरोबाव हाइकर्टआव केस होदों। हाइकर्टआव केस होदों ट्राइबेल संघखौ। ओमफ्राय बे केस होनायनि लोगो लोगोनो जोंनिया माने हाइकर्टनि जायनाखि जास्टिस बिडि आगरवाला, बे बिडि आगरवाला माने राय होदों, मोनसे इन्ट्रिम अर्डार होदों। बे केसनि नाम्बारा जाहैबाय जोंना WPC 2580/2014। आरो बे केस होनाया जाहैबाय माने अशक ब्रह्म आरो लोगोसे जमलाल बसुमतारी। दा बेखौ होनायनि खार'ना जाहैबाय जोङो बेगाव जों गासिबो जों दंजोबो, गासिबो जों फैसा थाखा बुथुमनाय गासिबो मावनायफ्रा जनजाति सुरक्षा मन्सजों जानो मावनाय जादों। ओमफ्राय बे केस होनाय लोगो लोगोनो लगे लगे हाइकर्टआ इन्ट्रिम मोनसे अर्डार होदों आरोखि। बेयाव ओरै होदों आरोखि हाइकर्टनि अर्डारा दे Sarania is not enlisted tribe in the list of scheduled tribe incorporated in the central order number 22, though tribe certificate had been issued to Naba Sarania, respondent number 7, माने बेना 5 आरोखि। दा बेखौ होनदों आरोखि। दा गथिखे बै समावनो जोङो ज' ज' थांनानै बे केसखौ होनानै जों अशक ब्रह्मनि नामाव केस होदों, जनलाल बसुमतारीनि नामाव केस होदों। बे समाव जों इन्ट्रिम अर्डार मोननाय जादों। आरो बेजों लोगोसे आरोबाव जेब्ला 2018आव 5 जुनाव जेब्लानोखि डाब्लिउबिडिबिसिया मोनसे अर्डार होयो जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बे ट्राइबेल खालामनायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ, दा गथिखे बे प्रसेसा जोबसान्दि बिसोरनो कसारि होनानै सार्टिफिकेट नांगौ होननानै डाब्लिउबिडिबिसिया मोनसे अर्डार होदों, नटिफिकेसन दिहुनदों। आरो जों बे नटिफिकेसन लानानै जनलाल बसुमतारी आरो दावराव देख्रेब नार्जारि आरो लोगोसे कख्लाबारिनि जायनाखि एनजिअ आनएमप्लयड इयुथ माने ससाइटि दङ, जों बेखौ लानानै जों केस होदों हाइकर्टआव। ओमफ्राय केस होनायनि बिसार हिसाबै जोङो 2019आव होदों बेखौ 30 नाम्बार केस 2019। बे केसनि माने माबा नाम्बार हिसाबै 2023नि 28 फेब्रुवारियाव अर्डार होबाय जे हाइकर्टआ, सरि, डाब्लिउबिटिबिसि डिपार्टमेन्टआ बे रोखोम माने ट्राइबेल नङै सरनियाफोरनो कसारि होनानै सार्टिफिकेट होनो हाया, बे भुल बियो। दा बेखायनो डाब्लिउबिटिबिसिया बेखौ गासैबो उथायना लाफिनजोबदों। आरो बे समावनो सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ गासैबो इनभेलिड जादों। सरनियाफोरनि सार्टिफिकेट इनभेलिड, सरनियाफोरनि जायनाखि ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय, बर' कसारि बा कसारि लानाय, बे इनभेलिड। दा गथिखे जों बेयाव आं मावदों, सोरबा मावदों होनना बुंनायनि बाथ्रा नङा। बे केसनि नाम्बारखौ नायबानो जायो बे सोर सोर दङ। दा स्क्रुटिनि कमिटियावबो जों जेब्ला साबमिट खालामो, पिटिसन साबमिट खालामो, जेनेबा नामा जनलाल दानि नाम जानो हागौ, खिन्थु गासैबो मेम्बारफ्रा दंजोबो। जों ज' ज' थांनो हैदों स्क्रुटिनि कमिटियाव। चन्दन ब्रह्मनि न'आव जोङो थांनानै ज' ज' माने रायलायहैदों, बिनि न'आवनो ओंखाम जालायदों, बिनि न'आवनो बिरिता पेगुखौ लिंहरनानै रायलायदों। आरो चन्दन ब्रह्मनि न'आव थांनानै जुदि जोङो रायलायहैयाबा, बे चन्दन ब्रह्मआ जुदि मन्त्रि जानानै बे स्क्रुटिनि कमिटिखौ जुदि कनस्टिटिउट खालामना होबा, दानना होआब्ला, बे हारसिं सोरबा जों बुंनानै सोरबा बुंनानै दाया, बियो बे भुल, बियो बिदि नङा। बे चन्दन ब्रह्मनि बे बुंनायावसो, अर्डार होनायावसो बे जिनिसा दादों, बे स्पस्त' खोथा। आरो चन्दन ब्रह्मआ बे जायनाखि मन्त्रि जायो, बे समावनो 2018आव जायनाखि 5 जुनाव जायनाखि अर्डार होदों, बे अर्डार होनायनि बेरेखा जों केस होयोब्ला चन्दन ब्रह्मआ रागा जोंगौमोन, बोराबगौमोन आरो बोराबदोंबो। आरो जनलाल दाखौ रायदों बिरादनो। बिनि न'आव जेब्ला थाङो, खोब गाज्रि बेखौ बेबहार खालामदों बिनि न'आव। आं दिनै बेखौ रिपिट खालामनो नागिरा, आं दाखालिबो बुंखांबाय बेखौ। नोङो बेखायनो सासे समाज बिरोधि मानसि, एन्टि ससियेल मानसि बायदि जानानै गाज्रि बेबहार खालामदों, बेखौ जायगाखौनो होआखै। दा थेवबो उनाव जोङो थांनानै चन्दनखौ जों रायज्लायनानै, चन्दन न'आव जायै लोङै खालामलायनानै जोङो बे स्क्रुटिनि कमिटिखौ जोङो माने थाबनो अर्डार होनो थाखाय खावलायदों। दा जोंनि जायनाखि केस होनाय माने सिगांनिफ्राय जाबोनाय बेफोर फैदों। दा जाय हक, जों दिनै बेफोर जायनाखि जालांबाय, दा जों जायनाखि रिजाल्ट मोनबाय, बे रिजाल्टआ बर' हारिनि रिजाल्ट। बेयो जोंनि साफा सानैनि जोङो रंजानायनि बाथ्रा गैया, साफा सानैया क्रेडिट लानाय बाथ्रा गैया। नंगौ, खस्थ' खालामलायदों, खस्थ' खालामलायदों जों, नंगौ। खिन्थु बिदि होननानै जोङो दा क्रेडिट लालायनाय, आंसो मावदों, आंसो मादों बे होननानै बुंब्ला बे लासिं सिं जायो, अपमान जायो आरो मानसिफ्रा रायखुमानो स्कप मोनो। जों बिदि रायखुमा जाथावथाव खामानिखौ जों मावनो नाङा। मानोना दुनियानो मिथिजोबगौ, बिटिसि एरियानि ज' बर' दं, मिथिगौ जों बेसेबां मावबोदों, जों बेसेबां खामानि मावबोदों, मा केस होआ। जोङो सुप्रिम कर्टआव केस दासिमबो दं जोंहा नांजानाय। दा थाखा दाहारबो दाबो दंजोबा सुप्रिम कर्टआव लायनाय आरो जनता दाया गावनो लायदों थाखाखौ। मेनन कुमार ब्रह्मनाव 2 लाख थाखा लायदों, आं सुख'बाय 1 लाख आरो दंबायो बेखौ। दा बेखौ जों सुख'नो, दा जों जुदि सुख'वाब्ला, दायथ' लायाब्ला, दा बेबायदि जोंहा गोबां खामानि दं। दा बेखायनो जोंनि क्रेडिट लालायनानै बे जुजिलायनायनि बाथ्रा नङा बियो। आरो मावनांगौ दंबायो। मावनांगौ दङ जाहैबाय, दिनै सरनियाफ्रा ट्राइबेल साबजेक्टखौ लानानै माने हयथ' फैगौ लकसभा इलेकसनाव कन्टेस्ट खालामनो नाजानो हागौ। दा जों बेखौ साखा फारा जाना थाखानांगौ बिसोर होबथानो थाखाय। आरो लोगोसे एमएलए माने इलेकसनावबो बिसोर नाजानो हागौ आरो एमसिएलए इलेकसनावबो बिसोर नाजानो हागौ, बिटिसि इलेकसनावबो। बेखौ जों बोरै होबथानो, बेनि थाखायसो जों नाजानांगौ। बे जोंनि थाखाय बे माने ओरैनो खामानि मावग्रा मानसिफ्रा क्रेडिट नागिरा खुनु दिन। खामानि मावग्रा मानसिफ्रा मावलांबाय थायो, मावलांबाय थायो, रिजाल्टआ मा फैयो। जोङो खोब माने आं मावदों, आं मावदों होननाय बे जोंनि सभाव थानो नाङा। आरो जोंहा बिदि सभाबबो गैया। ओंखारो जोंनि गेजेराव गोदान मानसि हाबफैनानै, जोंनि न'आव हाबफैनानै सोरबा माने बुजिया सोमजिया मानसि सोरजों सोरजों लिंक लानानै फैनानै हाबफैगोनथाय, बेफोरबायदि मानसियानो दिनै जोंनि न'खौ सावनो नागिरो आरोखि। दा साबधान जानाया मोजां। गोदान मानसिफोरा हाबफैनानै जोंनि संगठनखौ दुरनाम खालामनो नागिरनाय, बदनाम खालामनाय, बेबायदि माने जोङो माने साबधान जानांगौ। दा जोंनि माबायाव जनजाति सुरक्षा मन्चआव हयथ' जोंहा जेबो फाराग गैया, जेबो डिफारेन्स गैयामोन। आदा जनकआ हयथ' आंनि बे माबायाव एरेस्ट जानाय समाव। एरेस्ट जानाय समाव, थांनाय बोसोराव आं जेब्ला माबा एरेस्ट जायो, जानुवारि मासनि 7 थारिखनिफ्राय आं मास 3 जेब्ला जेलाव थायो, बे हिसाबै आदा जनकआ खोब गिनानै माने ओरै जानो ना ओरै जानो बे जादों, नै अमर सिं बिथांमोना बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो लांदों, बेनो फैसा नांगौ नागिर नागिर हरदों होननानै गासिबो जोंनि केसाव नांगौब्ला सहाय खालामजोबदों। दा बे समाव बिथाङा खोब माने गिनानै आन्दायलाबायदों। दा बे आन्दायनायखौ लानानै माखासे मोजां सुजुग लादों। दा बेबायदि जादों आरोखि। दा बेखायनो बेफोर बाद हो। आरो बिनि उनावबो जों ज' ज' मावफिनदों। आदा जनक जों बुजायनां बेखौ दागि, माखौ गिनो? जोंसो सिगिनांगौ, जोंखौसो गिनांगौ। जोंहा स्पिरिट दं जाथि मावनो, जाथि दानायनि। बे हिसाबै जों रावखौ गिनांगौ बाथ्रा गैया। जोंखौ गियो आरो जों मानो गिगोन फालाय? आं बेफोर खोथाखौ बेजों रायलायनानैबो आरो जों ज' जाफिननानै आरोबाव जोङो डेलिमिटेसननि जों केसबो हैदों आरोखि। नै बावथाराखै, कয়েक मासल' जों डेलिमिटेसन केस हैनाया। दा गथिखे जोंहा बेयाव डिफारेन्स जादों, माबा जादों, जनजाति सुरक्षा मन्चआ गैया, जेबो बेबायदि खोथा नङा। दा हयथ' जुदि माबा साननानै जुदि बुंदोंब्ला बे आलदा बाथ्रा, सोरबा माबा बुंदोंब्ला आलदा बाथ्रा, बे दुखुनांथाव। दा जेखि जादों, आङो जोबोद माने गोजोननायजों रायजो राजानो माने बयनोबो हामलायनाय हरबाय, धन्यबाद होबाय। बयबो जोंनो गरसे गरनै फैसा हरदों, सापर्ट खालामदों, आशिर्बाद होदों, जों खबर लाबाय थादों। दा बेफोरनि थाखाय बयनोबो धन्यबाद होबाय। आं बयखौबो खुलुमनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। এ কিহে বকুল, অ মোক চোক ওফন্দাই আহিছা যে? এই তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? এ নহ'ল অ'। এ আৰু নহ'ব যেন লাগিছে। এই দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে, বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।